खुलुमबाय। खुलुमबाय। मा मुं फंबायनिया? आंनि मुङा दुलुर। आच्छा फंबाया बबे गामिनि जाखो? आं गामिनि नामखौ बावबाय। बावबाय। मोजां जोबोद गामिनि मोजां नामा? नामा? नङा होमबा? दा फंबाया जोंनि गेजेराव मा टेलेन्ट दिन्थिनो नागिरदों? आं सल' खननो बिराद मोजां मोनो हिप हप मेथाइ। आं हिप हपार य'। दे होमबा फंबाय खनदो। अराव हांना ब्लाव ब्लाव सावदो, संख्रि एसे सामब्राम एसे हाना दोनखादोसो नोङो। अमा बेदरा मोनबाय ग्लासा लादो, आबगारिखौ लुदो, अमा बेदरजों जौजों गब गब लोंदो य'। ओइ फंबाय, मा अडिसन होफैनाय जाखो बिलाय? मा जौ सेरेब? होद अडिसन होनो फैनायावलाय मा जानला मालाब्रा। ओइ नों नोमफानि नाम्बारा हरलाय। होद मा पुलिस बायदि सोङोब्रा, होद थांसिलां। ओइ थांदो गानजारु। नेक्स्ट। होद जोंना शुटिंआ माला जोबगोन ब्रा? खरसायासो बारा बारा थांगासिनो दं। बे फिल्मा रेडिमेड हाथाय बाजाराव बायलाबायबा नोंद्रा बुस्थुखाय। है जों हले एक्टर एक्ट्रेसखौ एसे थाल लानांसिगोनलै। आं हले बिसोर सानैखौ माबा माबिसो खोनालागासिनोलै। एक्टर एक्ट्रेसखौथ' बाथो, जोंना फिल्मा मोजां जाबानो जाबाय। खिन्थु ट्रेलारा खिन्थु हिट जानांगोन। सोर नोम्फा खरा खिथाया ट्रेलारा हिट जाबायनि भिडिअ हिट जायो होननानै? बिदिबा जोंखौ फ्लपसो खालामनो नागिरदों माथो। आरे फ्लप जा मा जा बे नोंसिनि गोसोब्रा, आंलाय बेखौलाय माथो मोनथिगौ। देख फाय सर्ट फिल्मसो, फुल फिल्म नङा। फुल फिल्मानो जा सर्ट फिल्मानो जा ट्रेलारखौ एसे मोजां हाबानो जाबाय। नै बुन्दुबो नों सानैबो मोजां खोनासंलाय। ओंखाम उखैनाय मानसिया ओंखाम जाखायो, खिनो ओंखारनाय मानसिया खिखायो, थेन्थ'नाय मानसिया उन्दुलांखायो, आरो लेखा फरायग्रा मानसिया फरायखायो। थिग बेबायदिनो फिल्म नायग्रा मानसिया नायखायो। आहा बेफोरखौ जेबो माथा मारिना लाब गैया। आरो गुबुनफ्रा आंखौ होख्रावबाबो आं खर' साखाया। आं बेखौ आंनि इन्ट्रेस्टनि थाखायसो बानायदों। आरो आङो फालिगुफोरनिफ्राय थाइसे थाइनैबो थाखा मोनजाखानाय नङा। है आंहा फेमास जानो मोनबानो जाबायलै। फिल्मखौ नुनानै आंखौ सासे सानै सिख्लाया मेग्रेमबानो जाबायलै। ओइ थ' नोंसोर बायदि मानसिनि थाखायनो बरनाम जायो। नोंलाय नोंबो ओरैनो फेमास जानो नागिराखै दे। बिदिखौ सिरि सिरि बुंब्रा, फालिगुफ्रा खोनागोन। दामजागोनबो फालिगुफ्रा खोनाबा। नंगौ नामा? होद थ' बिदिब्ला गाबोननि प्लेनिंखौ खालामना दोननोसै। थ' ओंखाम ओइ आंनोबो एक्ट्रेसनि गोबालायनाय सिन होब्रा। 500 थाखा होग्रोलाय, गाबोननो गोबा होगोन आं। नंगौ नामा? है बिदि गैयालै, मा जानला मोनला। मा गैया बेलाय, बयबो हारामिखा। दिनैबा हले जाबायलै। खामानि मावनाया मा फन नोंहालाय सोर जाखो? एक्चुअली आं बेखौसो लोगो हमफैदोंमोन। नों बेखौ बोरै सिनायो? बेबो आंखौ गोसोथोयो। नोंसिनि मादार नामा? औ डेन्जारलै माथो। देनजारसो बुंबावदों नोङो। ओरै फैलाय बाबु, ओरै फैलाय। मानसिखौ नायबालाय माथो बस्था गेसाव। आंनि फिसाजोखौ नांगौ नोंनो? आंनि फिसाजोखौ नांगौ होनदों नोंनो? नै आंनि फिसाजोखौ गोसोथोनो लुबैदों नोङो? आंनि फिसाजोखौ गोसोथोनो लुबैदों नोङो? आयौ मासि फाग्लिलै, जाला खारखुमाथारासिनो। आयौ आंनि फिसाजोखौ आयौ मासि फाग्लिलै। आयौ फै बावला नोङो। साला गारिबो दं, दाना गारिखौ लांफैबावदो नोङो। आयै दानाबा आंना गारिया आयै। हैद मालाबा लांफैनोसैलां। आं गेलेथ'ला, आं थांखु जानोसैलै, नोंसोरनिल' रानदो। मा सफैबाय? बोरै जाखो नोंनि खबरा? खबराथ' मोजांलै। मा मोनजाबोखो? मोनजानायाथ' गोथाव गोथाव मोनजादोंलै। नोंनो अमा गोरान, सबाय दाउ, माइब्रा बिदै, आंनो मैथाजों एम्फौ, अनला ओंख्रि, नाथुर आलु भाजा। गोथाव गोथाव मोनजाखादों। होमबाथ' माथो लामानो मोनजाबोदों नोंबो? माथो एबारथ' नोंनि फालालै। नाय एबार आं मा जाबोयो। थां नोंहा बांसिन गोथाव गोथाव मोनजाखागोन। नोंहा हेन्डसामखा नालाय। औ थां गोथाव गोथाव जाहोहरगोन नोंनो। ओइ माथो मेन्टेलसो। माबे? मा खबर मेन्टेल? नों माथो होन? ओमफ्राय बबाव थांनो डिरेक्टर? बे आंनि सर्ट मुभिनि एक्टर एक्ट्रेसफोरखौ नागिरहैनो। माबा मानसिफ्रानो गोमाबायसो। है थौदो, बिसोर रायलायनानै टाइम पास खालामना। दा माबा माबि जायोबा जोंहासो दाय मोनगोन।
माबा बिसिनि शुटिंआव दावराव दावसि खोनागासिनो आङो हेय बेफोरखौ रायलायबाय थायो नामा दे गेले Hei, goदान रादो लै ओइ डिरेक्टर गोख्रै खालाम बाथारबाय आं Hei, Bular, सिरि था नों गुन्दा नङा होमबा नों एक्ट्रिसनि आखाइखौ हम नोंबो हम ओमफ्राय एक्ट्रिसआ आदा बिदि औ जागोन दे मा ओमफ्राय आहा डायलग गैया नामा नोंहा यो नोंखौ दिनै जोथारगोन आं बिदिन मिथिबाय दा नों ओरै फै गायथाखौ सापर्ट खालाम ओमफ्राय आहा डायलग गैया रलै जागोन लासै लासैनो काट खालामगोन ना आं एक्सन होनबानो नों बेखौ सोदै बुजिबाय दा एक्सन नोंखौ बिराद जोथारगोन आं आदालै एथ' गोसा जोयो एफा गोसा बुथारोलै बियो माथो बिदिबासो मोजां नुयो दा लासै जोनबा जो एबारावहाय नङाबा दामजागोनबो बेनो जोंनो थिनथारबायबा दे जायाखैबालाय लाफिन दिनि थाब खालामलै बाराबा बायलां दे गोख्रै आंहासो आखाइ सालायलायबाय नों एबाराव लासै लासै दे औ दे एक्सन आदालै नोंखौ बेदर जों माबार बुथारगोन बासायदों आंखौ आदा ओइ एक्टर आदालै सरिला दा नांफ्लांबाय नै सेला गायथा हामालै नोंसोरलाय बबेनि डिरेक्टर नोंलाय साला गाय जाला डिरेक्टर सोबायो फै फाग्ला मानसि फाग्ला मानसिलै बिलाय थाबाय नामा आदा औ बुथारलाय नोङो आं नोंसो गैयालै थादो नोंसो आं थांसै बिदि नङाब्रा ओइ लाबसिनसै फैदो नै नोङो आं नोंसो गाया माथो था फाग्ला नोंखौ सोर दैयाथ' गोसा संनो थिना बिमाबो आं बुथायलाय दिनै लाथ'लालै साजोबथारबाय गाबोन लानोसै बिदि दाखालाम बिदि नङाब्रा आं जा ओंखाम उखैबाय बिमाबो आं संथायलाथ' ओरैसो आंना गारिया गाबोन लानोसैनो बेबो एथ' गोसा सौबाय नालाय नों मानो आंनो एसेबो सम होथारा नों आंनि मोजां मोननायखौ नंखाय सानदों नामा आं नोंखौ लानानै एफा सिमां नुबाय माबाफोर होनदोंमोन नों आंनि मोनसेबो खोथाखौ सिरियास लाया दे आं नोंनो माबा मोनसे खोथा बुंनो नागिरदोंमोन ओइ आं फेसबुकसो नायदोंमोन नों आंखौ मा सानदों आंनि गोरबोआव मा दं ना नों आंनि मोजां मोननायखौ खेला नुदों नामा ओइ हेलौ मा माबे नों मानो आंनि फंसेबो बाथ्रा सिरियास लाया आं दि नोंनो आंनि गोरबोनि खोथाखौ फोरमायनो सानदोंमोन सोरजों रायलायदों नोंलाय खालि फन आं नोंजों सानफ्रोमबो रायलायबाय थाखायो सानफ्रोमबो नों एखे बाथ्राखौनो फोरमायबाय थायो आं नोंनि रावखौनो खोनासंसो बाबाय मा होनदों नों आंखौ खोनासंनो बाबाय बे बाथ्राखौ खोनानायनि सिगां आं मानो थैदिया दाथ' खोनाबायना थैदो मा बुंदों नों आं जेबो बुङाखै आं दासो खोनाथारदोंमोन नों माबा बुंदोंमोन आं जेबो बुंथाराखै नङा नों दासो माबा बुंथारदोंमोन आं खोनाथारदोंमोन आं जेबो बुङाखै ना नों आंखौ थगायनो सानदों नामा आं नोंखौ मा थगायखोब्रा नों गोबां सोलायबाय नों आगोलाव बिदि नङामोन हेलौ ओइ र' आं दा थांगोन सोरजों रायलायदों नोंलाय हैद आं रावजोंबो रायलायाखै नै बाबाजोंसो रायलायदों आं नों आंखौ मोजां मोनमारो ना मोनला नै नों बिदि नाटक खालामनानै जेबो लाब गैया मिथिबायना नों आंखौ मोजां मोनमारोबा आंनि उन फैदोसो नै नङाबा दानो गालांसैसो आं नै रतन नों मानो आंखौ बिदि खालामनो सानखो हैद सिरि थ' Hey Dosri सोरमोनलाय नोंसोरो Where are you man सोर नोंसोरलाय आं फिसाजोखौ मानो नांगौ Yo बिहाव Yo बिखुनजो आं नोंनि फिसाजोखौ लांनो फैदों नोङो हरगोन ना हरा सोर नोंसोरलाय हाबा जाया गारा जोंखौ बिहाव बिखुनजो लेंनो गोसो थोलायनायावलाय माखौथो लाजिनोब्रा नोंलाय आंनो सानसेबाबो हखा नागागोन नै लांनो फैबायानो लाजिथाराबो आंनि फिसाजोखौ लांफैदों आं बेखौ बेसे गलाब बार बायदि अनसे खांबोदों आरो नों आंनि फिसाजोखौ लांफैदों आच्छा बै नों जंजिरनि फिसाला नङा होमबा So what if Zongzir is my father? You are my father-in-law. Hey Sorty, I'm waiting for you. गोख्रै थ'द' नोंलाय माखौथ' नाहरबाय थाखो न' सिङाव गोख्रै हाबलां दाउज्रोमा ओइ
मा होनदोंलै आंनि हिनजावखौ मा होनदों not cool man बाबु मा गाननाय जोमनाय ड्रेस आखो बिलाय hip hop ब्रा hip hop हिप हप ना ललिपप गोख्रै ओंखारलां नोंसोरो आं आंनि हिनजावखौ सोलांनो फैदों यो लाजिथाराबो हिनजाव मालानिफ्राय हिनजाव जाखो नोंनि आंथ' दाबो फिसाजोखौ बिलाइ हराखै मालानिफ्राय हिनजाव जाखो गोख्रै ओंखारलांबालां ओंखारलाबाय खिन्थु लौथिया बिखाव बारखोनांसिगौ ओंखारलाङाबा मा खालामगोन नों मा खालामगोन यो मोनखासिगोनसो नोंसोरो र' बेखौबो हैथानां ओइ बुनो मोना आंनि हिनजावखौ आरो दाबो थाङाखै नोङो बोरोब्रा आंनालाय बुस्थुआलाय र' बस बे थाफोरखौ ओइ बोराय सानसेबा हौवानो र' ओइ बोराय सानसेबा लाबोदों थाथ' थांगासिनो आं जालालाय बस जाला थांनायसिगोन बोरो बिमा आंनाव बुस्थुआलाय सानसेबा हौवानो र' खावनानै लाबोथारगोन आं सोला बेथाफोर आंनि फिसाजो नांगौ नै लांफै आंनि फिसाजोखौ नै लांफै बेथा नों जाखादोलै बोरै जाखो लुबैना साला आंनि फिसाजोखौ लांफैदों नों साला नाय गोनोखौ बोराय खुनुरुखुमै बासिथारबायलै बस नङाबा रुवा लानानै अमा देनाय बायदि देजासिगौमोन बे बब्राया गावनि फिसाजोखौ लानानै बिराद दुगाना सानसेबाबो खावना लायथारगोन र' हिनजाव खावनाया गोरलै नामा मानो गोरलै नङा जानांगौ आं थानायावलाय ओमफ्राय गोजाल' नांगौमोनलै बर'फ्रा सुख मोनथारासै आया फैसा माथो 10 थाखाल' नोंनाव फैसा दंबायबाय नामा आंनावलाय फैसा माला थाफेरखो है नोंनावलाय फैसा थाफेरखाया थ' बाजै रिलेसनाव लोगोसे फै नै जौआ हाब देलायस्रि सानफ्रामबो नोंनिखौ मोनलाबानो गोजोनथारलालै माथो हो माखौ होनखो जौखौ होनदां हा बहाथो थांदों बोरायालाय गैया बियो लोगोफोरजों अबा थाबोलायबाय बियो थास गेलेनो र' दा न'आवल' फैथों बियो हा सानफ्रामबो बोराय बुरै बिदि नांलायबाय थानोसै नोंसोरो संसार जानायालाय बिदिनोसै हा नोंहालाय मालाथो लागोन हिनजावखौलाय आंखौ दोनथ'दोलै लोंदो जागोन यो बाजै जौ दंना गैया माथो दुलुरसो फैदों औ हा नोंहा गोजासो लोङामोन होनदा फैसा गैयालै 10 थाखाल' दं बाजै हाब नोंहा गोरान गिसिखौनो लाफेराखै दिनैलाय मा गोसो जानानै फैखो आं आंनि गोसो थोनायखौ लायनो थांदोंमोन नाथाय बिनि बिफाया आंखौ रुवा लाना होसोहरदों बेखायनो आं दिनै यो हाब बाबु बे बैसोआवनो हिनजाव लानोसै नोङो टाइम मोननायावनो हिनजावखौ लाखानांगौब्रा दा नंगौ ने बाट नोंना लंपेन्टआ हा मा लंपेन्ट गलायलायनाय गाननाय जाखोब्रा बेलाय फंबाय होद दहाय खानायावसो लंपेन्टआ लुज जाबोदोंलै फंबाय लंपेन्टआ मोजाङै खाबथानानै ला लामा सामायाव गुबा लाजिनांगोनबो हा माखौथो लोंनो है बाजै बेफोरखौ दोनथ' ओमफ्राय मा लोंनो गिसिखौनो लोंसै गिसिखौनो लोंसै थ' ओइ आदा एसे ओंगारलाय ओइ आदा एसे दावथुदलाय दे फैदो लोंसै ओइ देलायस्रि खामफ्लाय गंसे लाबोलाय नांगौ र' जिराय लाबो मा एसे गरमलै हिनजावजोंसो नांलायनाय जाबावगोनदां दिनै न'आव नै नोंना नो दे बाजै ओमफ्राय फंबाय औ सोरनि फिसाजोखौ लायनो थाङामोन नोंलाय ओइ बब्रानि फिसाजोखौ ए नों बब्रानि फिसाजो दावस्रिखौसो गोसोथोयो गोसोनायखौ खावनो थांनायाव रुवा लानासो होसोजादोंब्रा बियो ओमफ्राय आंल' होसोजादों नोंलाय होसोयाखै हिनजाव खावनो रोङालै नोंसोरो नै आं मोनसे बुद्धि खोन्थानि मा बुद्धि नै खोनासं फैबाय आदा औ नै माथो बुरजाथारलाय मानसिफोरालाय ए मोसौ सादों दासो फैबाय नों बहा थाङो नों एथ' गोबावनो बोरो आं बिहरनाय बुस्थुआलाय नै जालायबाय बिसिना हाबाबजों गोनाङाव दा नांज्लायसैब्रा थै आं दुगैनांसैलै नोंजों नांलायबाय थाला आङो र' नोङो उनावसो मोनगोन आं हिनजाव लानाया नुबाय हिनजावखौथ' आं लाथारखागोन हाथु यो ओइ आदा मा बुद्धि होनामोनलै मा बुद्धि नै जाम्बाफोर हारसा हिनजावफ्रा जेरै गामलायाव माइरं लानानै धुपखाथि सावलायलायनानै इसोरनि सावगारि होलायलायनानै जेरै न' मागिनो थाङो थिग बेबादिनो नोंसोरबो हिनजाव जाफ्लानानै थांदोब्रा बिदिबाथ' सारिसो गाननांगोनलै हा बस गोसोनि थाखाय नों इसिनिखौनो खालामनाया नामा मानो हाया जानांगौ गावसिनि थाखाय गासिबो यो हाबादा मोजां बुद्धिखौनो होबायलै नोङो ओइ गाबोनफोर सानजों थांथारनांगौ मिथिबाय जागोन दे होमब्ला दे बिदिब्ला खुलुमबाय आंनि मुङा लैथो बर' आं खान्थालपारा गामिनि आं बेहाय दोंसे मेथाइ खननो फैदों आच्छा माब्लानिफ्राय खनफेरा आं सिगाङाव गामियाव गोबां मेथाइ खनबोबाय आं गोबां मोजां मोनो मानसिफ्रा आंनि मेथाइ खननायखौ बेखायनो आं बेयाव मेथाइ खननो फैदों दे स्टार्ट
gelap modira nenge nangno angni jiu gelap modira nangno angni jiu nangno nama angni jiu gelap modira nangno thar angni jiu dararararara gelap modira nangno angni jiu. Birat moजां जाबाय. बरिया. खुलुमबाय. Next. Handsome ka ang size ka. जोंहा जिमाव थांनांगौमोन ना ओरैनोबा मैया थाङैया लस जाथारबाय दानि जुगाव महर गोसा नङाबा रावबो नायसनथारला नायसाय आं बिसि फिटआव थायो आंलाय मोजांखाना फंबाय नोङो नोंहालाय सोर जालायखो आंनि मुङा थेमा नोंनि फिसाजोखौ लोगो हमनो फैदोंमोन आर सासे फैलायबाय गामियाव साबेसे हौवा फाग्ला खालामखो नोंलाय नाहाय ना मुलिसो होबोबाय सामफ्रामबो साफा साफा फैबाय थायो साइज गैया बाइस गैयानो आं साइज गैयै नङाथ' आं हेन्डसामसोब्रा आंनि फिसाजो मा बागाननि बिबार मोनखो ना माखो सामफ्रामबो जाजे खानो फैबाय थानाय जेराव बिबारा बारगोन बेवहाय सिखिरिया बाखागोन ना सिखिरि नायनि मानसियानो बादामालि साइजसो ओइ मादै आंखौ इनसाल्ट दाखालाम आं रागा जोंनांगौबा बेलेगलै रागा फोजोंनो नों बायदि मोसौ सारोनखौ माथो बोलोआनो गैथारा हगारदोलै फाग्लि नों बायदि फादि सोरनाया आलासि फैनायखौ नों सिखौ नों बायदि सालाखौ ओइ बोरमा खाथा साला सामफ्रामबो सासे लेखा फरायनायाव गोसो होआ नोंबो दौलत थादोसो मासि फाग्लि बेलाय साला बेथाफोर गावसोर बुजादोंथ' बेखायनो आंखौ थिनहरदों नायगोनलै बेथाफोर र' नोंसोरखौबो सफैबाय हेमा मा खबर औ मोजां गोथाव मोनजादोंना मोनजानो मा मोनजाखो मोनजानायाथ' मोनजादोंलै आंना स्पेशेल बावसो मा मोनजाखोलै मम' चाउमिन पिज्जा आरो मेनला बाव जोंनिख्रुइ गोथावसिनसो माथो मोनजादोंब्रा ओइ र' एबार सोरनि फालामोनलाय बसनि आंनिब्रा आंनि नाय गाबोन खेबसे लाना फैखागोन आङो नै सिखाथारबावसो हट फैसे माबोरै नोंल' मोनोब्रा सामफ्रामबो हाट बुदक जिराय गेले सिरि ओ सिरि गेले नङाबा दाम जागोनबो बिसोरनि शुटिंआ माथो दाबो जोबनो रोङाब्रा नायनोसो बाबाय थांलाय फैलाय है बाद हो गोसो हो थांखुनायाव दे रान्दोलै ओइ बस एसे खोबदोब्रा येट नङाबा दारिया हमजाथारगोन কোনোবাছে নাকি হেই জাম্বা কোনোবাছে নাকি কি লাগে थारला बिसिना बादे फैसाल' खांफैनाय বাইদ' মানে আমি ওচৰৰ মন্দিৰৰ পৰা আহিছো কিবা এটা 10 টাকা 20 টাকা দিয়ক
Daily 10 টাকা 20 টাকা খুঁজিবা হে হাত ভৰি আছে কাম কৰিলে হয় খুচৰা নাই 5 টাকা হে দিম Oi, naile. Ro, nahi. Mancan kia matu. Gaya. Obo tu tangke. Biyeबो दावसि बायदि obo tu बिलाबाय थायो. Anglai ma miथिगौ. Oi, bibeoni. Lo. ধন্যবাদ থাকিল বাইদেউ আজিৰ পৰা নাহিবি কালি 10 টাকা 5 টাকা লবা হিয়া টাকে গিলা আৰু নাহিবি বাইদেউ এক গ্লাস পানী পাব নাকি ৰ বিমা थै पहिले बिफाया सफैबाय दानाबा हचिजा सोरथो जालायखो बिसोरलाय ओइ करपरा आइसे ओइ सरगावर हारसा पारार পৰা আইছো মইতো এনেকা গাঁও শুনা পোৱা নাই माइ थु गिदिर गिदिर आसि मा जाखोलै हिनजावफोरनानो मोदोमफ्रालाय माथो हौवाफोर बायदि गोरा गोरा राफोदथारलाय बेसोरनि जोलैफ्रा मोजां जागोन बे কি নাম তোমার লগর বুড়া আছে না নাই পুরা আছে বেঙ্গালুরু কাম করতে গেছে 콤라좀 구이먹는 다 뭐하겠네 쿠샬라 쿠샬라 비타고 오마디가 아이디 오나이 칼랑만 쏴 탑피도 लैथोमा सना नुवा बिसो न'रावबो गैया नामा अ नोंसो मा लकेल दावदै फानफैलायबाय नामा हाब बेखौनो एफादाबो गाज्रि मोननानै दं नोङो आं नोंखौ लांनोसो फैदों मोना माथो नोङो आंखौ हायोबा बिमानाव बिना लां बोरैथो नोंनि बिमायालाय बेलाय सोर जाखो नोंलाय मेडाम एक्चुअली आं नोंनो मोनसे खोथा खोन्थानो फैदों आंनि मोजां मुङा जाहैबाय दाखोर आं नोंनि फिसाजोखौ गोसोथोयो बुंदोल'नो आंनो माला हरो बबेनि देदला सेंग्रा जाखो नोंलाय लाजा फांजा हिनजाव बिफैलाबायनो हरा माथो आं यो नै आयौ मा जाखो बिलाय मा जाखो बिलाय रायजोफोर नों आंजों मा हानो आंनाव गोजौनि पावार दं चिटिं मा एसे फाग्ला बाला थायो बे बुहुमाव मानसिफ्रालाय जोंना दा फैगासै सिङाव थौ नाय गोनां बिसोरखौ आइदोलै आइदे मोजां जायगायाव जोबोलै फाग्लिया आइदे पावारखौ बाजिबाय जिबायमोन बे साला दिनै अबसे आंनि बिखुनजोबो जागोन साला जोलैयानो गोमासिगोन नामालै दे आरे उफ मा ओंख्रि मोनजाबोखो आलु सामब्राम बाथोन हनै बसा ओइ बस मा मोनजाखो साला बेफाफोर मा मोनजाखो बिलाय मा मोनजाखो मा जाखो है थाजानाय नंलालै बेजों जेबो नंला जिखुनु लैथोमाखौ आंसो मोनखासिगोन
फैदो आयु जेबो गैलालाय जाम्बाफोर मा हगिबाय थादों फैदो ओरैजाय मा सिगिलु बालुब्रा गैलालै फै ओरैजाय आयु ओरै फै आरे नंगौ गैला नामा? जेबो नै गैला फै मा मोनजाबोखो बस नोम्बाजैसो जाखासिगोन लैथोमाया ओइ नों सानैजों रायज्लायबाय थादो फन फैदों नै आंना आं रायज्लायनोसै दे नों आंखौ मानो बिदि खालामखो आंखौ निमाहा होदो आं नोंखौ बोजबना लानो हानाय नंला आं नोंखौ आंनि सैथो गोसोजों मोजां मोनबाय बुं मा जाहोननि थाखाय नों आंखौ गारनो सानखो बुं नों आंखौ मा जाहोनाव गारनो नागिरखो आं मा बुंबावनोब्रा नोंनि बे गाबला गुबलुखौ हाबानि उनाव सानफ्रामबो खोनासंबाय थानांगौ नामा आङो बहा गाबदों आङो नाय आंनि मेगनाव नाय बहा गाबदों आङो बहा गाबखो आंलाय बे गाबाखैबा माथो खालामनाय जादों बेलाय आं बहा गाबखो आं नाथाय नों आंखौ मानो गारनो नागिरखो हेय गोमायानो साजोबथारबाय आंना आं खोनासंनो हाथारला नों गुबुन नागिरना लादो सहायनो हाथारला आं मा बुंखो आं बे बाथ्राखौ खोनानायनि सिगां मानो थैयाखसै थैबा थैहै बेयाव दा थै आं नोंखौल' दाला मा नों आंखौ थैनो थिनबाय जोंनि मोजां मोनलायनायखौ सारा संसारानो आइदै मिथिजोबथारो फाग्लिया ओइ आलायस्रि नोंखौ दिनैसिम गोसो थोदोंबाबो खेबसेबो खुदुंनो मोनाखैलै आङो खालि नोंनि गाबनायखौल' खोनासंनांदों आङो मोजां मोनलायनाय खालि सोलेरनि सोमोन्दोजोंल' जायो नामा बिखाजोंबो जायो एफा गाज्रि मानसि नङालै आं खुदुंनायखौल'सो होनदों बेलाय जाखायोना जों सानैजों लाखालायखागोनबालाय माखौथो एफा गिदों नोंलाय फोथाया नामा नों आंखौ फोथायनायाथ' फोथायो आं नोंखौ नाथाय नों मानो ब्रेकआपनि खोथा बुंखो गाज्रि मोनाबा जों सानैनि मोजां मोननायखौ बेखिनियाव दोनथ'नोसै नामा नोंबो आंबो गोजोनलायनाय गैयाबा मोजां मोनलायना मा लाब थाथ'दो बाय हगार नों आंखौ थैनो हो रलै फाग्लि खोनासं आंखौ थैनो हो रलै गावखलि खोनासं हगार आंखौ थैनो हो हगार होनदों रलै फाग्लि बिदि नङा जानला मानला थैनोल' नोंलाय नों आंखौ थगायबाय आंखौ थैनो हो नोंखौ मा थगायदोंब्रा आंलाय दा बायसान्स गोलैमारोबा गोलैनायनि उनाव बासायफ्लाङोबा आथिं आखाइ बायबा सोर लांनांगौ जाखो नोंखौलाय उनावलाय आंखौ थैनो हो आं थांनानै थाला बे बुहुमाव नों आंखौ थगायबाय आंखौ थैनो हो रलै बिदि नङा बेव दा हममेवो आंखौ थैनो हो होनदों जों गोसो गोरोबलायखायसो गावस्रालायखादोंमोन ना दालाय मानो थैनो नागिरलायखो आं मिथिया मा दौराव आं जेबो मिथिया मा जादों बेलाय आं नोंखौ मोनाब्ला आं थांनानै थानो हाया सुसाइड मार्डार केस हेय रलै खोनासं ओइ मा जालायदों बेयाव मा जालायदों नोंसोर सानैया मेथाइ सेख'लायदोंलै बे आंखौ थगायबाय गोसोथोदों होननानै आंखौ गारबाय गोरोन्थि आंनि नङालै आरनायमेन सिगाङाव नुनायाव बिराद मोजां मोनलै बियो दाना उनाव मिथिबाय मानसियानो बरिंथार गासिबो जोंख्लाबनाय बेसादानो सना नङा होनबा आं मा पिस्तल नामा आं पिस्तल आच्छा लाभनि प्रब्लेम आंहा बे साबजेक्टआव बारा एक्सपिरियेन्स गैया आंबो खनसे गारजादोंमोन आच्छा बेफोरखौ बादो आं दाख्लै मोनसे सिनेमा नायदोंमोन मा सिनेमा मोनथाय बे एक्टरा ट्रेननिफ्राय ओरै आखाइ हरलायो आरो एक्ट्रेसाबो ट्रेननि जिं जिं खारो मा सिनेमा मोनथाय बियो र' बर' फिल्म बर' नङा इंलिसबो नङालै र' आं गोसोखांबाबो हाथाराखै एक्ट्रेसा ना एक्टरा ट्रेनावमोन एक्टरा ट्रेनाव एक्ट्रेसा बिनि जिं जिं खारो र' ओहो हिन्दी फिल्मनि नामा मा नाम मोनथाय टारजान है टारजान नङा बेलेग दुरुंजोंसो माबायो आलादिना बे लेम्फुखौ मोननाय बे जादुनिसो बियो स्पाइडारमेन है हिन्दी होनखाबाय बे स्पाइडारमेनावलाय माबा बे बेन्दोंसो गावलाबायो आंनो आरना मेनखा र' मा सिनेमा मोनथाय ओहो दिल वाले दुल्हनिया ले जाएंगे जाओ सिमरन जाओ जी ले अपनी जिंदगी आं बिराद मोजां मोनदोंमोन बे डायलगखौ आच्छा बेफोरखौ बाद हो सोर आइ लाभ इउ होनग्रोआ नोंसोर सानैनि गेजेराव सोर गोसोथोलायग्रोआ दासो बुजिबाय आं नोंसिनि प्रब्लेमखौ मा बुजिखो आरनायमेन आं बुजिबाय नोंसिनि प्रब्लेमखौ आं सल्भ खालामना होनो हानाय नङा मानोना आं बे लाभ साबाव
जिर'खा दे जियानो जादोला लकेसनाथ' मोजांमोन आच्छा जारौ नोंहा बिमा बिफा दंना गैया दङ नों थैबा सोर गाबगोन आंनि आइ आफा नोंखौ सोर जोनोम होआ आंनि आइ आफा बुजिदो बुजिनांगोन गोथौयै सानदो साननांगोन थाथ'लायदो नोंस्रा साननांगोन खोनाबाय मा बुजायलांखो औ आं दासो बुजिनो मोनबाय आंहा दिन न'खरबो दङ आइ आफा दङ उन्दैनिफ्रायनो आंखौ आइ आफाया खांबोबाय बाबोबाय गेदेर गोलाव खालामबाय आं आंनि आइ आफानि खोथा सानालासे आं आंनि जिउखौल' साननानै दिनैसो आंनि जिउखौ फोजोबस्रांनो सानदोंमोन दासो बुजिदों बुंखाबायना जों सानैजों गोरोबलायनो हाया होननानै लोगोफोर जाना थानो हायोना जोङो एथ' अख्रा खालामनानै लाब गैयालै बे बुहुमाव गोरोबलायनायासो देरसिन थ' थांसै न'आव ना थैबावनो थ' थैग्रा फै आं थैया न'आव मा जालाबाय थायोब्रा बारा उदैखौ थिखोनाखै ओइयाव मोजां जागोन न'खरनि मानसिफ्रा नागिरगासिनो बे नोंखौ ओइ आर'नाइमेन मा खालामदों दे मोजाङै थांदो आं एसे बार जादों र' थेंकिउ बुजायनायनि थाखाय थ' मैया जानायाव उदैया गाज्रि जाबायलै आच्छा बेबायदिसो जानानै दं बाथ्राया औ नोंथां नुवाखै आंनि फिसाजोखौ दासो मेट्रिक होनायनि सम जादों आरो बैसोआ मालाय बेसे गिदिरबाय नालाय हा दाख्लैबावैसो आरो नोंसालाय आंनि न'खराव सारि गानना उफुद्रुक खालामहैनायखौ नुवाखै सारि गाननानै थांदों हिनजाव जानानै थांदों आं बेफोरखौ मा खोनानो मोनदों आंलाय मा मिथिगौ आंथ' न'आवसो थायोना आंथ' नायबाय थानो हायाना आच्छा नोंथां बाथ्राया नंमारगौ ना नोंसालाया न'आव दंब्ला अन्नानै लेंहरना सोंनायसै र' बेटाखौ बाबा वाइ बाबा अ बाबा हरै खारबा बेटा आं नोंखौ बेफोर मा खोनानो मोनदों मा खोनादों माथो नों नैबे गथ'खौ मोजां मोनो नो आं नङालै नङासो होनदों नोङो बे सारि गाननानै लामा खारनायखौ गामिनि रायजो राजाफ्रानो नुजोबथारदों आरो नङासो होनबावदों लाजिबायहां बिदिब्ला नोंथां जानाय नङालै आं खिन्थु बिदि बांद्राय माबा खालामबाय थाबा खिन्थु समाजनिसो हेफाजाब लानोसै नुवाखै आंनि फिसाजोखौ आं बेखौबो बुजायखाबाय खिन्थु नों बुजायनायाव खोमायाव सोनानै लायाबा मोनगोनसो नांलायला नोंथां समाजनि हेफाजाब लालायनांला आं आंनि फिसालाखौ बुजायनानै दोनसै दे नोंबो बिमा एसे मोजाङै बुजायनानै दोननो नाजा नङाबा मोनगोनसो नोंबो आंजों दे नोंथां एसे मोजां बुजायना होबानो जाबाय बिदिब्ला आंबो बारा खोथाखौ फोलावबाय थाला नों नोंनि नोंसालाखौ एसे मोजाङैनो बुजायदो दे गाज्रिल' मोनलायनांला दे मोजां माबा खालामबानो जाबाय बुजायनानै दोनबानो जाबाय आरो आंबो आंनि फिसाजोखौ बुजायखाबाय बुजायनायालाय दे जागोन दे बिदिबा आं बारा गोबाव खालामला बिदिब्ला सिखारलायनोसै नामा नोंथां दे गाज्रिल' मोनलायनांला साहाबो मोनलोंलाङासै नांथ'ला बेफोरखौ मा खोनानो मोनखो आङो लाजिनो रोंला नामा नोङो नङाबा बे मानसिया मानो गावनि फिसाजोखौ लाना फैदों हा बिसिबां बैसो जादों बायदि मोनदोंलाय गावखौनो गाव हिनजाव नांगौ नोंनो मोनगोन ना जों मिथिबाय बिदिब्ला आंनो केटिएम बाइक बायना हो नोङो केटिएम बाइक मोनबा दानगारगोन आं आरो बाइकसो बिबावदों नोङो बाइकखौथ' मोनगोन खिन्थु बे गथ'जों सोमोन्दो लाखिनायखौ गारनांगोन नों मिथिबाय नङाबा मोनगोन आं जों खावलायाव ओमफ्राय बाबा बाइकखौ मोनगोन दा होगोन रिजाल्टआ मोजां जानांगोन खिन्थु नङाब्ला बे सिलायावनो फबगोन आं आंखौ मिथिबाय ओइ आंहा गोसोनाय गाननायनि केटिएम बाइक मोनसिगोन गोदान बाइक मोनसिगोन नोंनि लाखोना आंनिसो लाखो नोंनिसो फिसा नोंनिसो लादों बे फाग्लिनिनो लाथारदों आखलखौ बयबो गोसोआव ला आंनि मुङा दिलर Let's set this track on fire जेब्लासिम अख्राङाव जोमै बिरगोन जेब्लासिम दैमायाव दै बोहैगोन रोहो रोहो खामफ्लिबाय थागोन आंनि बिखाया गोथारैनो थागोन आंनि अननाया मोजां मोनो गोसो थोयो हास्थायो मिजिंथियो नोंखौ लानानै आं गोबां सिमां नुयो आजोला गोसोआ रावखौबो नाया सान हर नोंनि खोथा सानब्लाबो आंगायनो रोंला नोंनि मिनि खैरोम मिनि हरनाय नोंनि लाजि गुसु लाजिनाय जावलिया जाबाय आं हे बोदोर जाबाय आं हे बिमाखौनो मोनथों
नोंखौ मोनाब्ला आं फाग्ला जागोन एन्जर हाफ्लंनानैब्लाबो आं नोंखौ खावगोन नोंखौ जेरैखि जाया आंनि खालामगोन हेंथा होग्राफोरखौ गारदावजोबगोन लामानि जेंसिफोरखौ आं जोगार हरजोबगोन खेला नङा बेबी आंनि नङा दुलुर होनना मिथिखा आंनि गोसो थुनाया नंखाय नङा बेबी आंनि नङा दुलुर होनना मिथिखा जेब्लासिम हराव हाथरखिफ्रा जोंथिबाय थागोन जेब्लासिम मिथिंगाया समायना थागोन बिदिनो आंनि अननाया उसिफावबाय थागोन नोंनि थाखाय आंनि बिखाया सौबाय थागोन फै सना खाथियाव आं नोंखौ गोबानानै लानो मोथो आंनि अननायखौ नोंनो फोरमायनो नोंनि आइलि जाइलि खानायखौ एसे बिलिरनो नोंनि जारो खावलायाव खेबसे खुदुमनो है सना नोंखौ रावजोंबो रुजु जाया नोंनि खाथियाव रावबो थानो समाया जानजि सेरे नों बिखाफांदों नों आयनाजों बुंफबनाय नोंनि समायना रमायना महर मुस्रि सिमाङाव साया माया एदाव फैयो नों सिरि मोगथाङावबो नुजाफैदो ना नों आंनि आजोलि सारन्थाइ बारहुंखा दै बानायानो फैथों नोंखौ मोननो थाखाय आं बयजोंबो दावहा नांगोन खेला नङा बेबी आंनि नङा दुलुर होनना मिथिखा आंनि गोसो थुनाया नंखाय नङा बेबी आंनि नङा दुलुर होनना मिथिखा बयबो बुङो आंनि मुङा दुलुर आंनिखौ जोबोद गोसो थोयो गारि हावलार लानानैबाबो नोंखौ बेरायनो लांगोन लोगोफोरनिफ्राय फैसाखौ दाहार लाथ'नानैबाबो नोंखौ साव मम' जाहोगोन What do you say, girl? खेला नङा बेबी आंनि नङा दुलुर होनना मिथिखा आंनि गोसो थुनाया नंखाय नङा बेबी आंनि नङा दुलुर होनना मिथिखा आंनि मोजां मोननाया खेला नङा बेबी आंनि नङा दुलुर होनना मिथिखा आंनि गोसो थुनाया नंखाय नङा बेबी आंनि नङा दुलुर होनना मिथिखा एक्सिडेन्ट है जानो नोंला बासै नांसिगोन फंबाय ओइ थैबाय नामा ओइ दाउ बेदर संदोनो नोमाया सिखारथ' आया लामारबायसै नामा गथ'लाय हस्पिटालाव लांनांसिगोन बेखौ दुलुरनि बिमाया नोंनोमोन ना नै नोंना फिसालाया आयौ मा जाखो आंनि फिसालायालाय केटिएम बाइकजों एक्सिडेन्ट जानानै लामा जिङावसो गोलैसोनानै दंमोन दा आं बेखौ हस्पिटालाव फोसाबनानै लाबोबाय लासै थाबाय बाबा लासै थाबाय दे जेबो सिन्था खालामनाङा आथिंल'सो बायदों आरो माखासे एसे जखम मोनदों आंहाबो बिदाय लानायनि सम जाबाय बिमा ओइ बिमा नै मा जालायखो मानो गाबदों मानो गाबखो नोंनि फिसालाया बाइक गोसा सालायनानै एक्सिडेन्ट जानानै लामा जिङावसो गोलैसोनानै दंमोन दा आं बेखौ हस्पिटालाव लांनानै फोसाबनानै लानानै फैबाय फिसा
फिसा आयै बाबा मा जालाजोबखो फिसा बाबा ओइ फिसा मा जाखो बाबा फिसाफ्रा जेखौ बियो बेखौ होनो हानायखौनो अननाय होना दे नोंस्रा थाथ'लायदो आच्छा नोंथां जों गोदोनिफ्रायनो टिभिफोराव शक्तिमाननो स्पाइडारमेन बायदिसिनासो नुबोबाय थायोमोन दा माबा मोगथाङावनो आर'नाइ मोनसे ओंखारलायलांबायनो माबा अख्राङाव बिरलाबायोनो माबा दाखोर गुन्दानो आखाइजों कारेन्ट जेनेरेट खालामोनो बे केसआथ' जोबोद कमप्लिकेटेड जालांबाय बे केसखौ जोंनि डिपार्टमेन्टआनो सल्भ खालामनांसिगोन नङाब्ला पाब्लिकफोरा जोंनि सायाव फोथायनाया खम जानो हागौ बेनिखायनो आं बे केसखौ नोंथांनि आखायाव होनाय जाबाय जागोन सार आं हानायमानि नाजागोन थाबनो आरो बे केसखौ थाबैनो सल्भ खालाम जागोन सार दे होमबालाय डिउटियाव थांदो जागोन सार खुलुमबाय मा मुं फंबायनिया आंनि मुङा दाखोर आच्छा मा गामिनिफ्राय फैदों आं खाटाखौ गामिनिफ्राय फैदों वाव जोबोद फैदों जोबोद बुरजा फैदों नोंसिनिफ्राय मा खालामना देखायगोन नों जोंनि गेजेराव आं मेथाइ खननो मोजां मोनो आं उन्दैनिफ्रायनो हब्राबोदों मेथाइ मेथाइ खोनासंनो मोनसिगोन दे नायनो लुबैथारबाय खनदो Jodohku jiwa hangma, mana nak kena aku sona, mana nak kena aku sona, mau baca cerita kerang engkau, berapa baca pikir kurang engkau. Cut. Mana isi raga, फंबाय? आं मेथाइखौ बिदिनो खनखायो। दे उनाव रिजाल्टखौ खोन्थानाय जासिगोन। आं सेलेक्ट जायाबा नोंसोर सानैखौ नायगोन आं। Next. Jangan mau sekolah. Bebas bang jalan. Oh bos, Magesori Mondir haba lain nunggu. Ditorku ang jagan li bos. Muzang ibu. Angku hoga. Masih boleh gerak. Jor gerak. Angku basai. Muzang, mata buria. Hero. Hero. Nunggu di lauk yang susu supaya. Oh bos, dum cukup dum kalang neng kita dong. Dong, angni suami cibai lauki. Torangku basai. Bau kubung neng lagi. Oh my god, Gina Hari. Rep, bebo ang tasandiau. Hero. Aktris. Tuh babar. Ya, disung. Cok jauh lihat. Oh, kekerai. Buria, muzang jadang. Buria. Stop. Angni hero. Melakur. मा जादों बेयाव Hai जेबो नङा आर'नाइ मेन शुटिं शुटिंसो आंलाय बेखौनो सोरबा जिना हारि जाबाय बायदों नामा सानदोंमोन मा एक्टरा नों नामा औ आंनो मोजाङै खालाम एक्टिंफ्रा जागोन दे एक्टरा आंखौबो मालाबा लाब्रा जागोन दे जों लाफिनदो दे थाफिनदो दे र' हेलौ मा होनदों थांगौ दे दे माथो जालायखो आफाया न'निफ्राय फन खालामना लिंहरदों आं दानो थांनांसिगोन आया शुटिंआ ओमफ्राय आं मिन्थिया न'आव माबा मोनसे खामानि दङनो लिंहरदों आंथ' बाबायसो दाना माथो खालामबावनो डिरेक्टर माथो खालामबावनो जालिसो सिन्था दा खालाम दे आंनाव बिराद मोजां सासे एक्ट्रिस दङ गाबोन रायलायहैनोबाथ' दे होमबा गाबोन नायनाय जासिगोन बेनाबो बिमा बिफाया बिराद डिस्टार्ब होगासिनो फार्स्टनिफ्राय खेबसेबाबा मोजां जानोसै बे थ'दो बिदिब्ला थांसै माथो खालामबावनो माथो जाबावनो ब्रा गासिबो बेखारसो जाजोब्बाय फनबो थिखायाब्रा बेलाय नै आं सफैबाय मानोथो एथ' गोबाव जाया आंहा गिनायानो जाथालामोन ओरैनोबा गाखोदो सना नोंनि मालिक नुबा जारला जाथारगोन गाखोदो सना सना गोख्रैथ'
सना थाब फुदो दे बर्डा हो माबायदि जाबावगोन ब्रा बा बरियाथ' नै लाबोबायानो बुआ साफाथ' रुवाथिनोमोन आं लाजिबायहाय मा साफाथ' हागौबायलै नोङो मा बाजै लाबोनायालाय लाबोबायमोन गासिबो दा फैलायदो ओइ आसोल नोंथ' दा मोनायाव हागौसिगोनलै हैद माखौ होनदोंब्रा हाबाखौ होनदां हाबाखौ ओइ नों एसे मोजां रायलायनो सोलोंदोब्रा नङाबा सोरजोंबा मालाबा दामजागोनसो आंलाय मा गोरोन्थि बुंदों आंथ' हाबानि खोथासो बुंदों नोंसो गोरोन्थि सानदों नङाबा रायलायनायानो जुदाखा बिनिया मा लेथ्रा लेथ्रा सानोब्रा दाख्लैबो दामजासिगोन बे जाम्बाया आंखौ खि सोरबा बुबाय बायनो हायोलै अ नोंथ' दिनै सोरांलायसिगोनलै खम मेंग्लिगोन नोङो नुबाय मा राव जाखो बियो मा होननाय सानदों नोंलाय मा होननाय सानदों आं हाबानि खोथाखौसो बुंदों हाबायाव अनेक खामानि थायो मा खामानि थायो मिथिगौ नोङो आलासि खुलुमनाय निमन्त्रआव जिरायनाय निमन्त्रआव जिरायबाथ' खिबुआनो मोनलायनो नागिरो सानानै आरो जानाय लोंनाय मोसानाय मुसुरनाय रंजानाय जिखुनु जों थांलायनोसै नोंसोर दा फैलायदो दे जागोन दे जिखुनु आं गारिखौ दा लायनोसै नों थांग्रोदो दे होनबा थाथ'लायदो दे थांलायदो थावफ्रा मोजाङै फुननानै लायखादो मा बुंनाय जाखो बे उसैब' मा लेथ्रा लेथ्रा सानबाय थायो नोंलाय खर'आव थाव फुनग्राखौ होनदों आङो फुनग्रा होनदों थाव है फैद' माथो हो गेलेफिनसै फैजामारगोनलै नों मालाबा नोंसोरसो लेथ्रा सानो मादै माथो जिसो लांगासिनो औ आयौ माथो खदालसोलाय हा माथो खौरांमोन खोनादोंमोन माथो नोंना मानैयाबो देरथारबायनो आयौ माखौ होनदोंसै बेलाय अमा फिसिनायखौ होनदां अमा फिसिनायखौ ए गैला आंहा दाख्लैनो फानहरखांजोब्बाय लैथोनि हाबा दंमोन दाना लस जाबायना दा बेलासियाव नांथारगौमोन इमारजेन्सि हाबा दंमोन दाख्लै सिगाङावनो फैनायमोनबा मोनलांगौमोन ए माथो गुबुनावसो नागिरनांसिगोन आं बिदिबालाय औ गैलाबा नागिरखानांसिगोन ए माथो आदासोलाय हाबिर फंबाय माथो नुथारलाब्रा नोंखौलाय दामानि जोङो गेलेनो फैथारला माथो आं बिदियाव गैथारलालै बे थासुवायानो जाजोब्बायमोन बेखौ दासो गारनानै मोजां जाबाय दे थाथ'लायदो बिदिबालाय दे आं थांसै गुबुनाव नागिरहैनोसै आं नागिरहैदो दे आदा थांदो बस नोंहाथ' एथ' मोजां पावार मोनबायलै बेखौ एसे मोजां खामानि बायनोसै नामा फैसा खामायनायफ्राव एक्सुवेलि आं माबा मोनसे खोथा सानदोंलै मा जुवा नों थागोन ना थाया गाज्रि मोनाबा आं फंसे खोथा बुंगौमोनलै मा खोथा आंथ' बिदि जुवा थुवाफ्राव एसेबो गैथारालै आरे नोंबोथ' फैसा खामायगोन नोंबोथ' फैसा मोनगोन ना औ हैद अब्लाबो गिनाय मोनोलै बेफोरबायदि खामानियाव हैद फिलौआबो गिना खारबाय आरो नोंबो खारबावसै आं हानाय नंलालै बायफोर नोंसोरो मा खालामो खालामलायबाय थादो आं गोजान जानोसैलै नोंसिनिफ्राय होद बेटा नायगोनलै नोंखौ र' सानसे होद मा खालामो खालामलायबाय थाथोंसैलै हे बेटा खिजाग्राखौ नायगोनलां मालाबा सानसे है बाथो बिसोरखौ जोंहा सानजों मोजां खोथा ओमफ्राय बस बे पावारखौ ओमफ्राय मोना खोन्थादोब्रा गावगा लामाखौ नुवाखै नामा नों आंनि पावारखौ मिथिनो लुगैदों खोन्थादोब्रा बस मिथिथारनो लुगैदों दा आरे खेला खालामनाब्रा खोन्थादो खोन्थायालां मानसिफोर नुलाबायगोन दानो मानसिफोर दंलाबायो बेयाव गैयालै खोन्थादो है खोन्थादोब्रा नै जाम्बा बेनो नुबाय अ बेथा नों बिदिसो नायगोन आं बेथा नोंखौ ए दाउदैसो माथो बाल्ब बायदि जोंख्लाबलायो हरदोब्रा दांनायनो दांनाया जाम्बा सोरनिबा सेख'ना दांनाय नोंहा आंलाय बहा सेख'ना मोनो बेबायदि पावार गोनां दाउदैखौलाय है बानायदो बेफोरखौ जुवायनांगौ जोंहा बेफोरखौ माथा मारलाबाय थायो नामा ओइ खेबसे हरनायदोब्रा आं दांनायनोसै दाङा सेस जासिगोनलै आं दाहारजोंनो दाहारानो ब्रुं ब्रुं जाजोबथारबाय आंहा हिसाब खालामबाबो नै माथो थाम्फैसोलाय जिरायफै